खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ। भेरगावनि मुलाम्फा मोनग्रा जथुमाव नोगोरारिफोरजों सावरायलायदों सीएम प्रमद बर'आ। भेरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय भेरगावनि एसडिअ पेरेड ग्राउन्डआव खुंनाय मुलाम्फागिरि जथुम आरो समाजारि रांखान्थियारि सांग्रांथि हाबाफारियाव मैया मानगोनां सीएम श्री प्रमद बर'आ नोगोरारिफोरजों सांग्राङै बाहागो लायो। बे हाबाफारिया गुबुन गाहाय सोरखारि बिथांखिफोरनि मुलाम्फा मोनग्राफोरजों सोमोन्दो लाखिनो आरो गुदि थाखोनिफ्राय थोंजों फिनजाथाय बुथुमनो थाखाय मोनसे गाहाय प्लेटफर्म महरै खामानि मावदोंमोन। सीएम बर'आ बयखौबो लाफानाय सुबुं मिरु खुंथाय आरो गोहोम गोनां जोबथा माइल सिबिथाय होनायनि थाखाय सोरखारनि गोख्रों रादायखौ नोजोर होदोंमोन। बिथाङा खुंथाय आरो रायजो-राजानि गेजेराव रोखा सुंज्लायनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन, जाहाथे जौगालु बिथांखिफोरा मोनफ्रोमबो नखराव ओंथिगोनां गोहोम खोख्लैयो। बे हाबाफारियाव ओनसोलारि थागिरिफोरनि गोसो गुदुं बाहागो लानायखौ नुनो मोन्दों, जाय बिटिआरनि जौगालु हाबाफारिफोराव रायजो-राजानि फोथायनाय आरो हेफाजाबखौ दिन्थिफुंदों। नैथि खौराङाव दङ। जापानिज एनसेफेलाइटिसआव सा 13 सुबुंनि जिउ खहा। आसामाव जिएमसिएइचआव 50 केस मोननाय जादों। बे बोसोराव जिएमसिएइचआव जापानिज एनसेफेलाइटिसजों सा 13 सुबुंनि जिउ खहा। देहा फाहामसालिनि बिबानगिरिफोरा रोखा खालामो दि जापानिज एनसेफेलाइटिस जे थाम्फैजों सोमजिनाय भाइरेल सन्देरनाय बे बोसोरनि 1 जुलाइनिफ्राय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि जिएमसिएइचआव सा 13 सुबुंफोरनि जिउ लादों। जिएमसिएइचनि लेङाइ सामलायगिरि डक्टर उज्जवल कुमार शर्मानि बायदिब्ला 1 एप्रिलनिफ्राय 4 जुलाइनि गेजेराव सा 50 जे बेरामिफोरखौ थिसननाय जादोंमोन। बिसोरनि गेजेराव सा 13आ थैदोंमोन, 3आ सावफाहामारि बोसोननि बेरेखायै थालांदोंमोन आरो 6आ मोजाङाव फैबाय आरो हगारजाबाय। बांसिन केसफोरा कामरुप गामियारि, नलबारि आरो दरं जिल्लाफोरनिफ्राय मोननाय जादों। बयनिख्रुइ बांसिन केसफोरा कामरुप गामियारिनिफ्राय 14, बेनि उनाव नलबारियाव 10, दरंआव 7 आरो कामरुप मेट्र'आव 3 केस फैदों। जेइआ सन्देरनाय किउलेक्स थाम्फैजों गोसारो, मानसि सोमोन्दोनि गेजेरजों नङा। सावस्रि आरो नखर अनसायमन्थ्रि बिफाननि बायदिब्ला आसामाव 2015 मायथाइनिफ्राय 2024 मायथाइसिम 840 नि बांसिन जेइजों सोमोन्दो गोनां थैनाय रेबगान्थिनाय जादों, जेराव बे बोसोरावनो सा 53 सुबुंनि जिउ खहा जादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ। आइआइटि गुवाहाटीनि फरायसाखौ कमनवेल्थ लाइमोन गोजोननि राजथान्दै महरै सायख'नाय जादों। आइआइटि गुवाहाटीनि फरायसा सुकन्या सन'वालखौ कमनवेल्थ इयुथ पीस एम्बेसाडर सायख'बाय। आइआइटि गुवाहाटीनि बिटेक 4थि बोसोरनि फरायसा सुकन्या सन'वालखौ कमनवेल्थ इयुथ पीस एम्बेसाडर महरै सायख'नाय जादों। बिथांजोआ 2025 निफ्राय 2027 मायथाइनि रेबगान्थिनि थाखाय कमनवेल्थ इयुथ पीस एम्बेसाडर नेटवर्क (CYPAN) नि गाहाय सुंज्रोब आरो सुबुं फोनांजाब महरै हाबा मावगोन। साइफानआ मोनसे लाइमोनफोरजों दैदेनजानाय हानजा, जाय 56 हादोरफोराव गोजोनखौ बांहोनो आरो हिंसायारि उदखारि हानजाजों जुजिनो थाखाय खामानि मावगासिनो दं। आसामनि लखिमपुरनि थागिबि सन'वालखौ बिथांनि दैदेननाय, सुंज्रोब रोंग'थि आरो गोजोन गायसननायनि थाखाय रादाय होनायनि थाखाय मोनसे गोब्राब मोनथाम थाखोनि सायख'नाय बिखान्थिनि उनाव सायख'नाय जादोंमोन। आइआइटि गुवाहाटीआव बिथाङा स्टेम वाइफखौ लोगो गायसनदोंमोन, जाय गासै भारतआव 3000 नि बांसिन फरायसाफोरसिम सौहैदोंमोन। बिथांजोआ दि इन्टेग्रेल काप बायदि हायुंआरि थाखोनि आयदाफोरखौबो दैदेनदोंमोन। आइआइटि गुवाहाटीनि सामलायगिरि प्रफेसार देवेन्द्र जाहिलालआ बिथांनि जाफुंसारनायखौ बाख्नायदोंमोन आरो फोथायनाय फोरमायदोंमोन दि बिथाङा बांसिन फरायसाफोरखौ मुलुगनां दैदेनगिरिनि बिफाव लानो थाखाय थुलुंगा होगोन। ब्रैथि खौराङाव दङ। बिटिसिआ बोसोरफ्रोमबो 200 निफ्राय 300 कौटि रांखौ बाहायनायाव फेलें जादों, बिस्वजित दैमारिया बुंदों। दिनै मोनसे गोख्रों बिबुंथियाव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बिटिसिनि खामानि मावनायखौ सोंखारिदों।
क'क्राझाराव खौरां बिजोंनि सिगाङाव दैमारिया बुङो दि बोसोरफ्रोमबो बिटिसिआ सोरखारनिफ्राय 800निफ्राय 1000 कौटि रां मोनो, नाथाय गाज्रि बिथांखि आरो लोरबां खुंथायनि जाहोनाव 200निफ्राय 300 कौटि बाहायजायाखै। बिथाङा बुंदोंमोन दि बिटिसिआ बिफानफोरखौ मोजाङै सालायनो थाखाय मोजां खान्थि गायसननायाव फेलें जादों, गोनांथार आयेनफोरखौ फालिनाय जायाखै आरो बेयो सुबुंफोरनि थाखाय जेंना सोमजिहोदों। बुंथिगिरिया हा सोलायनाय बिखान्थिनि सोमोन्दै मोनसे बिदिन्थि होदोंमोन। बिथाङा मुंख'दोंमोन दि गहपुर बायदि ओनसोलनि सुबुंफोरा गुदि हानि फोरमानलाइनि थाखाय क'क्राझार बिटिसि मावख'सिम दावबायनांगोन, जायखौ जायगायारि मावख'फोराव सामलायनो हायो। बिथाङा आरोबाव बुंदोंमोन दि अमा मिशन, आबाद, आखाइ इसान आरो सेरिकालचार बायदि हाबाफारिफोरा बेफोर जेंनाफोरनि थाखाय मोजाङै खामानि मावाखै। बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो आसा खालामनायजों दैमारिया बुंदोंमोन दि जायगानि बिजाथिफोरा सोलिगोन आरो दा आरजाथाव दैदेनगिरिफोरखौ सायख'नाया रायजो-राजाफोरनि बिबान। बाथि खौराङाव दङ बड'लेण्ड स्पिक्स। दिनै 6 जुलाइआव बिटिआरनि गोजोन दावगानाय आरो खौसेथिनि नोजोरखौ फालिनो साखाफारा। बिटिआरखौ मोनसे जारिमिनारि फोरबोआ नेगासिनो दं, मानोना बेयो दिनै 6 जुलाइ 2025 खालि गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव इन्टारनेशनेल अडिट'रियामाव बड'लेण्ड स्पिक्स फ्रम भिजन टु एक्शनखौ खुंनो साखाफारा जादों। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर' आरो गुबुन गुबुन मानगोनां आलासिफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिखौ आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बेखेवगोन। बेयो बिटिआरनि गोजोन, खौसेथि आरो सुबुं मिरुआरि जौगाथायनि दावबायनायाव मोनसे गेदेर आगान। बे हाबाफारिया खौसेयै जौगाथाय, थागिबि सिनायथिखौ रैखा खालामनाय आरो बिबानगोनां खुंथायनि थाखाय बिटिआरनि गोथौ रादायखौ दिन्थियो। बेयो ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो जारिमिनारि बुब्लि जानो समायखिरा लायो। 6थि खौराङाव दङ आलादा रायजो दानायजों लोगोसे केएसि आरो जौगाखां गौथुमनि बिसायख'थिनि दाबि। दुलाराय कच राजबंसि फरायसा आफाद आक्रासु अरबिन्द हानजाया सुंद'यै सनिबाराव उदालगुरि प्रेस क्लाबाव बायदि बायदि आयदानि सायाव मोनसे खौरां मेल खुंनानै बिबुंथि लाखियो। खौरां मेलाव आफादनि मिरु आफादगिरि अरबिन्द दासआ बुङो, 30 जुन खालि आं गुवाहाटीनि अटल बिहारी वाजपेयी भवनाव भारतीय जनता पार्टी (बिजेपि) नि रायजोआरि आफादगिरि दिलीप सैकियाखौ लोगो हमदोंमोन, जेराव आक्रासुनि गोबां हानजाफोरनि आफादगिरि आरो नेहाथारि दंमोन। आं बे मेलाव कच राजबंसि हारिनि गुबुन गुबुन जेंनाफोरनि सायाव सावरायखांबाय, नाथाय आं बै सावरायनायाव गोजोननाय मोनाखै। आं आसाम सोरखारखौ खावलायदों दि थागिबिसायारि खालामनाय आरो आलादा कमतापुर रायजो सोरजिनायनि सोमोन्दै थाबैनो आसाम सोरखारजों 3 खनायारि सावरायनो थाखाय। बेखौ सोंनाय जादोंमोन दि बिजेपिनि आफादगिरिया कच राजबंसिफोरनि रिपर्टखौ गथायदों नामा। बिथाङा बुंदोंमोन दि रिपर्टखौ दासिमबो दैथायहरनाय जायाखै आरो दैथायहरनाय जागोन। आं बेखौ जोबोद दुखुनांथाव सानो। जों कमतापुर गावखुंथाय गौथुम आरो कच राजबंसि जौगाखां गौथुमनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनो दाबि खालामो। बिथाङा आरोबाव बुंदोंमोन दि जुदि थाबैनो बिसायख'थि जाया अब्ला जों फैबाय थानाय समाव सोमावसारगोन। बिटिसि बिसायख'थिनि साननैसो सिगां गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनायनि सायाव मिथिनो मोन्दों। नाथाय आं हा मोनथायनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो खावलायदों। बिटिसि कच राजबंसिनि राजखान्थियारि जेंना। 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव जुदि भूमिपुत्र कच राजबंसिनि सिगांनि थागिबि खालामनाय आलादा कमतापुर रायजोनि जेंनाया सुस्रांजाया, अब्ला जों कच राजबंसि सुबुं अनजिमा थानाय ओनसोलफोराव बिजेपि सोरखारनि खाथियाव खावसे लंथं सोमावसारनाय जागायगोन। जुदि बेबादि हाबाफारिजों गोजोनखौ हेंथा होयो, अब्ला मिरु आरो रायजो सोरखारा बेनि थाखाय दायनिगिरि जागोन। जों राजखान्थियारि मोनथायफोरनिफ्राय जानगाराव दं। बेयो दुखुनांथाव दि जोंनि थागिबिसा खालामनाय आलादा रायजोनि जेंनाफोरा सुस्रांजायाखै। जोंखौ सोरखारा भट बेंक महरै बाहायगासिनो दं। जोंहा जारिमिन दं, बेनिखायनो जोंनि जेंनाफोरखौ सुस्रां। बिटिआरनि बिसायख'थियाव बिजेपि इउपिपिएलनि हेंथायै बिफाव लागोन। जोंनि सोमावसारनाया गोबाव समनिफ्रायनो सोलिगासिनो दं। गासैबो आक्रासु दालायफोरा 29 जुलाइआव ज' जागोन। सोरखारा बिटिआरनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय कच राजबंसि सुबुंफोरखौ होखारनायनि नटिस हरदों। जों बेखौ गनायना लाया।
रिपर्टनि बायदियैब्ला खौरांगिरि मेलाव दुलाराय कच राजबंशी फरायसा आफादनि मिरु आफादगिरि अरबिन्द दास, आख्रासुनि लोगो नेहाथारि भबेन राजबंशी, दुलाराय कच राजबंशी मिरु रायजो आफादनि लोगो नेहाथारि दीपान्जलि बिश्वास, उदालगुरि जिल्ला आख्रासुनि आफादगिरि चन्दन राजबंशी, उदालगुरि जिल्ला आख्रासुनि नेहाथारि कामाख्या बर्मन, चिरां जिल्ला आख्रासुनि आफादारि नेहाथारि मनज बर्मन, चिरां जिल्ला आख्रासु आफादारि नेहाथारि मनज बर्मनआ बाहागो लादोंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर देहा एबा सावस्रिनि बागै भिडिअ नायनो गोसोब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' हेल्थ टिप्सआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।